अके गुड इभिनिं बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आं एसे गगा मोनदों बेखायनो मास्क लाबाय दा लाइभआवहाय नोंथांमोना सोर सोर जइन जादों बयबो कमेन्ट्स खालाम दा जोङो दङ लाइभ स्ट्रिमावहाय आरो बे भिडिअआ थाबाय थागोन नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव मानोना गोबांथार जोंनि भिउवार्सफोरनिफ्राय कमेन्ट्सआ फैगासिनो दङ जे आदा BTC साख्रिनि रिजाल्ट एबा साख्रिया मा जाखो थ' बेनि सायाव जों सावरायगोन नोंथांमोना बयबो कमेन्ट्सखौ खालामनो दाबाव अके दा बयबो नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय सोर सोर लाइभआव दङ बोथोरा एसे गाज्रि माने अखा हागासिनो दङथ' आरो आंबो एसे गगा मोनगासिनो दङ दाखालि बैसागु बोथोराव अखा सिजाबाय मा खालामनो दा नोंथांमोना नटिफिकेसन थांदोंबा लाइभआव थाबैनो जइन जादो 41 जन फैबाय लाइभआव 1 मिनिट थांगासिनो दङ दा बयबो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव सोर सोर लाइभ नायगासिनो दङ नेटआ एसे प्रब्लेम आं नेटखौहाय एसे क्लियार खालामना लाग्रोनो मानोना नेटआ प्रब्लेम जागासिनो दङ गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे रिजाल्ट माब्ला मोनगोन होननानै जोंहा BTC आव एबा आसामावहाय जोंहा इलेक्सन जादोंमोन ना थ' बिनि थाखायनो एसे रेस्ट लाबाय BTC साख्रिनि बागै दा कमेन्ट्स खालामनो दाबाव बयबो जे नोंथाङा मा पस्टआव एप्लाइ खालामदों मा पस्टआव एग्जाम लिरदों मानि रिजाल्ट नेगासिनो दङ बेखौ कमेन्ट्स खालामनो दाबाव आं कमेन्ट्सखौ नायगोन दे एसे नेटआ प्रब्लेम जादों आं एसे सेटआपखौ मोजां खालामना लानो সবে কমেন্টস কৰিবা ঠিক আছে যোনসকলে লাইভ চাই আছে জয়েন কৰিছে সবে কমেন্টস কৰিব ঠিক আছে আহি আছে না কমেন্টসবোৰ বৰষুণ দি আছে ঠিক আছে সাউন্ড অলপ কমকে আহিব চাগে अखा गोबां हागासिनो दङ ओंखायनो साउन्डआ एसे प्रब्लेम जानो हागौ बाट जियानो जा इट्स अके बाट कमेन्ट्सखौ नायनानै आं रिप्लाइखौ होनो नाजागोन आं नायगासिनो दङ र' दे दासो थाबथादों दा जोङो ग्रेड 3 ग्रेड 4 टेटनि सायावबो जों सावरायगोन फार्स्ट अफ अल टेटनि सायाव जों सावरायनोसै BTC LP UP टेटनि रिजाल्टआ आफ्टार एसेम्बलि इलेक्सन रिजाल्टनि उनावहाय फैनाय चान्सआ दंसै जायफ्रा LP UP आवहाय टेटआवहाय दङमोन दा बिसोरनि रिजाल्टआ मथा मथि लास्ट उइकनि खाथि खाला मेनि लास्ट उइकनि बा सेकेन्ड सप्तायाव फैनाय चान्सआव दङ जायफ्रा LP UP खौ नेदोंमोन अके LP UP खौ नेदोंमोन कमेन्ट्स तो SMS आव लिखिबा মই চিনি নাপাওঁ ঠিক আছে ডাইৰেক্ট ইংলিছত টাইপ কৰিবা যোনসকলে LP UP টেট ৰিজাল্ট ৱেইট কৰি আছিলে তেওঁলোকৰ কাৰণে বৰ্তমানটো আপডেট অহা নাই কিন্তু আফটাৰ ইলেকশ্যন ৰিজাল্ট আহিব পুৰা আহাৰ চান্সটো আছে ঠিক আছে LP UP কাৰণে তাৰপিছত GT PGT পোষ্ট আহি যাব যাৰ যাৰ বিএড আছে তেওঁলোকৰ কাৰণে 1000 ওচৰত মোটামুটি GT PGT পোষ্ট আহিব কিন্তু PGT পোষ্ট কমকে থাকিব লাগে GT মেক্সিমাম থাকিব जेफ्रा BTC आवहाय GT PGT आव नेगासिनो दङ दा जों बेखौ मोनथिबाय दा आङो नेटखौ एसे थिक खालामना लाग्रोनो मानोना नेटआ एसे प्रब्लेम जादोंथ' नेटआ एसे प्रब्लेम जादों अके जों कमेन्ट्सखौ नायगोन फार्स्ट एन्ड अनुप फरेस्ट गार्ड अन्जना हेलौ आदा मा खबर मोजाङै दंथ'यो एन्जमै हेलौ एन्ड हाइथा हेलौ दादा हेलौ एन्ड देन हिरेन देरासाद मन्जि रैसुमै प्रिया सবে লাগাতার দি আছে মোটামুটি এক মাহ হৈছে বহুত দি আছে दा नेक्स्ट कमेन्ट जोङो पिकआप खालामगोन फरेस्टनि फिजिकेल टेस्टनि सायाव स' फरेस्टनि दा प्रब्लेम जादोंमोन नोंथांमोना अखा हादोंथ' स' नेटआ एसे प्रब्लेम जादों
जों दायो फैफिनबाय लाइभआवहाय उपाय गैया नेटआ इसु जागासिनो दङ आङो थिक खालामफिननो कमेन्ट्सआव नोंथांमोननिखौ नायगोन अके नेटआ थांना होदों बहा थांखो आदसा अखा हायोब्ला स' नेटआ ओरैबायदि प्रब्लेम जानो नागिरो इन्टारनेट प्रब्लेम जायो बहुतनो आदसा ठीक আছে आं कमेन्ट्सखौ नायग्रोनो मानि रिजाल्ट ब्र खुलुमबाय आदा होनना बुंदों खुलुमबाय मनजित एन्ड नेक्स्ट बिटिसि रिजाल्टनि खबरा मोनाखै नामा ब्रादार किं नार्जारि सोंदों एन्ड बिटिसि साख्रिफ्रा सेवजोब्बाय नामा ब्र सोंदों हिरेना एन्ड अनजना बर' आदा बैसागुआ माबोरै थांखो बैसागुआ जोबोर मोजां थांबाय एन्ड हायथाया दादा एच एस रिजाल्टआ माला एच एस रिजाल्ट डेट फिक्स जायाखै 25 तारिखनि खाथि खाला मोननाय चान्सआ दं जायखिजाया 30 एप्रिलनि सिगां चान्सआ दङ नेटआ इसु जादों अके नेट प्रब्लेम जादों दा ग्रेड 3 ग्रेड 4आ अके स' ग्रेड 3 ग्रेड 4आ मथा मथि दायो आपडेट गैथ'वा टेटनि रिजाल्ट होग्रोगोन आरो टेटनि उनावसो जोङो ग्रेड 3 ग्रेड 4खौ जों आपडेटखौ मोननो हागोन आरो स' बेखिनिखौ खोन्थाबाय नेटआ एसे प्रब्लेम जादों आं नेक्स्टआव लाइभ फैनो ट्राइ खालामबावगोन दे बेखिनिखौ दोनथ'बाय दिनैहाय आं नोंथांमोनजोंहाय नेक्स्टआव लोगो मोनफिनगोन अके थेंक इउ स' माच नोंथांमोना लाइभआव दसे जइन जानो थाखाय आं हायोब्ला सेकेन्ड चेनेलाव दाबावैनो लाइभ फैनो नाजाबावगोन नैबावहाय एसे प्रब्लेम जादों नेटआ अके स' थेंक इउ स' माच